खुलुमबाय। बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 24 एप्रिल 2025 इंराजि मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, देहाया गोख्रों जागोन, खामानि मावनो गोसो जागोन, थांखिखौ जाफुंहोनो हागोन। वृष राशि, न'खराव गोजोन गैयै जागोन, बिसि फिसायनि गेजेराव बुजिलायनाया बाङाय जागोन, जेंना सोमजिनो हागौ। मिथुन राशि, न'खरनि सोरजोंबा नांज्लायफ्लांनो हागौ, गोसो हमथानानै बाथ्रा बुंनांगोन, साना मोजां गाज्रिनि गेजेराव। कर्कट राशि, हालाय हाफाय जागोन, गुबुननिफ्राय मदद नागिरबायगोन, थांलाय फैलायजों समा बारलांगोन। सिंह राशि, फालांगियाव आखाइ होनो गोहो बोलो मोनगोन, नाजाथाबनाय थायोब्ला जाफुंसारनाय मोनगोन। कन्या राशि, बादायलायनायाव जेननाय मोननो हागौ, गोसोखौ गोरा खालामनांगोन, नाजानायखौ लाखिनांगोन। तुला राशि, उसुखुथु साननायजों मोनसेबो हाबा मावफुंनो हानाय नङा, गावनि खहा खालामना लाफ्लांगोन। वृश्चिक राशि, नाजाथाबनायनि फिथाइखौ मोनफुंनो हागोन, सोलोंथाइ लानो गुबुन जायगायाव थांनो मोननो हागौ, गाहाम सान। धनु राशि, गोसोनि लुबैनायखौ दबथायनानै दोननांगोन, रां बाहायनाय समाव सांग्राङै सोलिनांगोन, साना खहा गोनां जानो हागौ। मकर राशि, साननायनि जै जागोन, बेफार फालांगि खालामग्राफोरा आय जासोगोन, न'खराव माइनाव फैगोन। कुम्भ राशि, मोनखानाय रांखौनो खोमाना लाफ्लांगोन, सानै हयै लोगो सायख'नांगोन, साना खहा गोनां जानो हागौ। मीन राशि, न'खरनि रांखान्थियारि थासारिया मोजां फारसे फैगोन, न'खराव बाय बाहागि फैनो हागौ, सानखौ रंजा बाजायै बारहोहरनो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब न'खरनि जानानै इसोरनि खाथियाव आर'ज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।